इसोरबो फैबाय ओंखारबाय लेफान्जल ओमफ्राय लिंद' अनसुमा लिंबोदो इसोरखो नैयाव फैदो आरो जोंना दा लोगोफोर नै इसोर प्रान्जलमोनखौ लोगो मोनबाय आरो ना आङो दा नैहाय डिलिकेसि धाबायावसो फैबाय आरो ना जोंनि न'आवसो फैनो गोनांमोन नालाय इनियाव ओमफ्राय इसोरो दै जानायखाय थांनो हायासै आरो ना लोगोफोर ओमफ्राय नै दा नैबे सासेया बि राजा मामा नैथिं नै सिङाव सिङाव नैथिं नै फंबाय प्रान्जलाबो मोनफैबायथ' द' औ सिङाव रायज्लायनोसैथ' द' नैहाय हाबफैबाय आरो अबे बेनि धेमाजिनि ना बै गासिबो सासेयाथ' दाख्लै जों थांनाया धाबानि मालिक मा धाबामोनलाय र' ला नोङो जोंहा नैबे आब' उषा ब्लगिं चेनेल बे चेनेलखौ साबसक्राइब खालामबानो जाबाय बिथाङा मोजां मोजां जानाय लोंनाय बिदिनो संनाय खावनायफोरखौ लाबोबाय थागोन आरो ना ओमफ्राय सिगाङावबो लाबोखाबाय 1K साबसक्राइबार जाखाबाय बारखाबाय दा दा जेसेबां हायो जोंनि फलोवार्सफोर फैदोंबाथाय बिथांमोनखौ बिथांनि चेनेलखौ साबसक्राइब खालामबानो जाबाय लोगोसे जोंहा बस दंखायो बिथाङाबो एसे होननो हागोन एसे होननानै सार जोंहा आब'निनो फिसाजो जा हाबाफारियाव आगान सुरदों माने बिहामजो रानि फिल्मफोर दङ आरो बिदिनो अनेक बिहामजो लांखांनायनि उनाव दानि माखासे बिहामजोफ्रा बिहाव बिखुनजोनो ओंखाम ओंख्रि संनानै होनो रोङा बेनिफ्राय आलासि फैयोबा ओंखाम खुरना होनो रोङा दिनै आब'नि फिसाजोआ जि चेनेल खुलिदों बेखौ आंनि गोसो गोरबोनिफ्राय आङो गोजोनो आंनि चेनेलनि नायगिरि गासैबो सापर्ट खालाम मानो होनोबा जोंनि बर'नि गेजेराव अनेक मानसिफ्रा चेनेल दंसै दंबाबो बिमा बिफाखौ माबोरै आबदार लानांगौ आरो बिहामजोफ्रा आलासिफोरखौ माबोरै सनमान होनांगौ गावनि बिहाव बिखुनजोखौ माबोरै सिबिनांगौ बेफोरखौ बावगोमानानै थांबाय दिनैनि समाव जायफोर संनाय खावनाय न'खरनि माखासे बिहामजोफ्रा ओरैबायदि गाव गावनि चेनेलनि गेजेरजों माखासे मा होनगोन बेखौ बै समाव हाबा गोरों गासिबो खामानिखौ रोंखानाय बे हाबा गोरों होननाय माबाया रावा बै समाव दंमोन दिनैनि समाव ओंखाम ओंख्रि सङोबा बिहाव बिखुनजोआ खोस्लि गाबनाय खोनायो ओंखाम खुरबा खोस्लि गाबो बेफोरो माने बर'नि नेमाव रागा जोंनानै खुरनाय होननानै जों गोदोनि बोराय बुरैनि रावाव जों खोनादोंमोन आरो माने ओंखाम खुरनाय टाइमाव बे खोस्लि गाबोबा बे रागाजों खुरनानै रागा जोंनानै खुरनानै होनाय जायोनो आरो ओंखाम ओंख्रि संनाय समाव खोस्लि गाबोबा बिदिनो माने दाख्रायनानै संनानै होनाय जायोनो दा फुंनि बेलानि बिहाव बिखुनजोफोरखौ सनमान लानांगौआ बिहामजोफोरनाव थायो दा जोंनि आब'नि फिसाजोआ जि चेनेल खुलिदों बेखौनो आङो नाजालांनो थाखाय आं खावलायो बयबो सोरखौबा रायनाय सोरखौबा बखिनाय सोरखौबा सोंखारिनायनि अनगा माखासे जानाय लोंनायनि कालसारनि भिडिअ लाबोदों जोबोद मोजां आरो माने आङो नाजालांबाय थागोन आरो नाजालांनायनि गेजेरजोंसो गासैबो नेम निथि गासैबो रोंगौथिखौ रोङो आरो आंनि गोसो गोरबोनिफ्राय आं बेखौनो खावलायो थेंक इउ गोजोननाय थाबाय जादों दा बिथांनि चेनेलखौ साबसक्राइब खालामबानो जाबाय बेनो आरोना दा बयजोंबो साबसक्राइब खालामोब्ला सोर खालामबावो बेनो आरो आमाय जेनेबा आं माबायदि भिडिअखौ लाबोबाथाय मानसिफ्रा मोजां मोनगोन जेनेबा नै दा सोलिबाय थानाय माने गावजों गाव अनेक भाइरेल जानाय हौवाखौ माबायदि फुंनि बेलानि हिनजाव मानसिया माने सनमान होनांगौ हौवा मानसिया न'निफ्राय ओंखारनाय लोगो लोगो दावहायाव ओंखारो साख्रि मावनो थांबाबो बिजनेस बा बेफार फालांगि मावनो थांबाबो दावहायाव ओंखारो नालाय माने फुंनि बेलानि हौवाखौ थाङोबा हिनजावफ्रा ओरैबायदि सिबिनानै हरनांगौ आरो जाहाथे हिनजावनि अननायखौ हौवाया लामा ससेयाव बावगोमानानै दस्रा महर मुस्रि गोनांखौ नायगोमोनानै जाहाथे थाया
दा जों अनेक नुदों न'निफ्राय ओंखारलांनाय लोगो लोगो गावनि हिन्जावखौ बावगोमानानै आजिखालिथ' बर'फ्रा जि जाथारबायनाय बिदि औ माने गावनि हिन्जावनि अननाय गावनि हिन्जावनि महर मुस्रिखौ बावगोमानानै गुबुन हिन्जावफोरखौ नायगोमानानै न'खरखौ आन्दायनाय बिनि थाखायनो हिन्जावफ्रा ओरैबायदि अननो गोनां जानानै फैबाय आरो फुंनि बेलानि जानाय लोंनायफ्रा ओरैबायदि हौवाफोरखौ नायफा गावनि हौवाया गावनि न'खरनि गथ' गथाया माखौ जायोबा मोजां जायो बेफोरखौबो हिन्जावफ्रा थाल लाफा संनांगौ आरो बाबु बिफा दिनै मा ओंख्रि संनो नानि बिफा मा ओंख्रि संनो जाहाथे हौवाफोरखौबो बायसि आरो हौवायाबो हिन्जावफोरखौ गावनि हिन्जावा माबायदि अनदों बेखौ जाहाथे बावगोमानानै जाहाथे गोसोआव माने थाया आरो दिनैनि समाव जों नुदों जाहा थाहा माने अनेक भिडिअ खालायनानै गावजों गाव न'खरनि जाथि खुरमाफ्रा नायोबा लाजिथावना गावनि न'खरा नायोबा लाजिथावना दा दिनैनि समाव सोरबा बिहामजोआनो जा सोरबा हिन्जावसाफ्रानो जा अनला ओंख्रि संनो रोंला थास' बिबार ओंख्रि संनो रोंला नारजि ओंख्रि संनो रोंला दिनैनि समाव बर'नि ओंख्रि ओंखामफोरखौ संनो रोंनाय मानसियानो गैला ओंखायनो दिनै बे संनाय खावनायाव जोंनि बर' हिन्जावफ्रा खोब जायफोर इउटुब दं बिथांमोना बर'नि ओंखाम ओंख्रि संनायखौ दिन्थिनांगौ आरो गावनि बिहाव बिखुनजो गावनि बिमा बिफाखौ माबोरै बैसो जानानै थानाय बिमा बिफाखौ माबोरै आबदाल लानांगौ बेफोरखौ दिन्थिनो अनेक माखासे भिडिअ खालायनो थाखाय लामा दं आरो गावनि बिमा बिफाखौ आबदाल लानाय गावनि बिमा बिफाया जि जोमखौ सुनानै लानो हाला बेफोरखौबो दिन्थिनो हायो माखासे आलासि फैयोबा माबोरै बेबहार खालायनांगौ बिहाव बिखुनजोनि जि जोमखौ माबोरै सुनानै होनांगौ दिनैनि समाव बिहामजोफ्रा बिहाव बिखुनजोनि जि बनानै होनाय जों खोनाफेरा बिहाव बिखुनजोनि जिफोरखौ जों सुनानै होनाय नुफेरा गावनि बिमा बिफानि जि जोमखौ सुनानै होनाय नुफेरा लासै गावनि हौवाफोरनि जिखौबो दानि हिन्जावफ्रा सुनानै होनो बाग्राबो जाबाय बिनि थाखायनो अनेक लामा दंसै माने नाजालांबाय था कन्टेन्टखौ मोजां लाबोनो हागोन आरो ना औ कन्टेन्टआ अनेक दं नाफाम बानायनो रोंला दानि हिन्जावफ्रा मैद्रुखौ गोदोनि बायदि माबा बे रुनानै संनो रोंला रुनानै संनाय आरो मा होनो बेखौ बै गुन्द्रु बानायनो रोंला दिनैनि समाव खारै ओंख्रि जाग्रा मानसियानो गैला खारै ओंख्रि संनो रोंला सानफ्रामबो ना बेदर जाबाय जोंहा हजम खालायनो हानाय लिभारफ्रा जोंहा माने सक्तिया खम जाबाय बेमारफ्रा बारा जाबाय खालि सानफ्रामबो थाव मस्ला बिनि थाखायनो बेमारा बारा जाबाय बै समाव जोंनि आबौ आबैमोना आइमोननि समाव खारै ओंख्रि सङोमोन खारै ओंख्रि संनानै जों मा जायो बेखौ हजम खालायनो हानाय ओंख्रियानो जायोमोन मेडिसिना बेनोमोन आरो जों दिनै दामि जों दिनै मस्ला जायो दिनै ना बेदर जायो हजम खालायनो हानाय जोंहा सक्तिया खम जाबाय बेमारा बारा जाबाय माने जों गोसोआव बुंनो हायाबाबो बै समनि आबौ आबैमोननि खाथियाव जोंहा दिनै जिरायनो जोंहा दिनै सम गैला आरो बिबैमोननि खाथियाव थायोमोनबा जों गोदो जोंनि बर'नि नेम निथिखौ जों रोङोमोन दिनै आबौ आबैमोन होननाय बैसोनि मानसिखौनो जों नुनो थांला माने बेखिनि भिडिअखौ बिराद मोजां खोथा बुंदो दे आमाया मोजां फंबायनि बायदिबा आं माबायदि भिडिअ लाबोबा मोजां जागोन जेनेबा माबायदिबा नायगोन जेनेबा मानसिफ्रा मोजां मोनगोन जोंनि बर' बिमाफोरा बर' बिफाफोरा जेनेबा माबायदि लाबोनांगोन नोंसोरनि मिथिबा आंनाव बांद्राय आइडिया गैया नालाय ओंखायनो एसे आइडियाखौ होदो आरो दा आंथ' दा बिदिखौ बारा बिदि माने मिथिया आरोना जेनेबा मालाबा जोंनाबो भिडिअ मालाबा डाउन जायो मालाबा आप जायो जेनेबा सानफ्रामबो मोनसे भिडिअखौ बानायबाथाय मानेबा जेनेबा मा भिडिअआ माबायदि जायो बेखौ माने अडियेन्सआसो डिसाइड खालामो नालाय दा अडियेन्सआ माबायदिखौ मोजां मोनो बेखौ भिडिअ खालामनानैसो मिथियो दा बिदिनो हमनानै ला 10टा भिडिअ बानायबा बेलेग टपिकआव बबे मोनसे टपिकआ मोजांसिन जादों बेखौ बांसिन नायगोन आरो माने मा मोनसेया मा जादों बेखौ बांसिन नायगोन ओमफ्राय बेखायनोथ' दा माने बेखौ बानायनांगौ डाइरेक्ट बुंनानै मोनसेबो माबायानो गैया आरो बाथ्रायानो गैया दा हमनानै ला नोंनि ओंखाम जानायखौ बेदर सावना जानाय बा बेदर जानाय बुरजा ओंखाम जानायफोरखौ नायोना मानसिफ्रा बेबायदिखौ नायनो हागौ बा संनायखौबो नायनो हागौ बा सोरखौबा बुखिनायखौबो नायनो हागौ बा बिदिनो गारि सालायनायफोरखौ नायनो हागौ ब्लगिं खालामनाय बेरायनाय बिदिखौ नायनो हागौ आरो ना ओमफ्राय दा बबे मोनसेखौ बांसिन नायगोन बेबायदि गैया आरो माने ट्राइ खालामजोबनांगौ ट्राइ खालामनानै माबायदिखौ मोजां मोनो जेनेबा मोजां मोनाबा कमेन्ट बक्सआव लिरनानै हरजाबाय माबायदिखौ मोजां मोनदो जेनेबा माबायदि भिडिअ लाबो जानो लुगैदो बेफोरखौबो जेनेबा कमेन्ट बक्सआवबो होनहरजाबाय ना लोगोफोरा बेबायदि साब बानायजायो आरो माने थि जायखिया मोनसे लाबोनांगौ बे नङा जेनेबा नों मालाबा उसुबिदायाव गोलैनानै माबा मोनसे भिडिअ लाबोनांगौ जानो हानाय सानफ्रामबो नोङो बाइक सालायो मालाबा समाव नों लोमजाबाय नों सानफ्रामबोथ' बाइक सालायनो हाया माबा मोनसे लाबोनांगौ बेबायदि आरो
दा नों सानफ्रामबो जानाय भिडिअ बानायो मालाबा समाव नों लोमजाबाय जानो हाला अब्ला नोङो माखासे बेलेग भिडिअ लाबोनांगोन बिदि आरो माने लोमजानाय साजानाय थाखायो नालाय मोनसे भिडिअखौ लाबोनो हागोन बे नङा आरो जेनेबा सोलाय सोल' जानांगौ जेनेबा बिदि स्टाइलावनो जेनेबा हमना सोलाय सोल' माने एकदम सोलायथारनाङा जेनेबा नों ब्लगिं बानायो नों अकस्मात बेलेग भिडिअ बानायबाय बिदि नङा आरो जे ब्लगिं टाइपैनो बेलेग ओंखाम जानाय ब्लगिं बानायबाथाय जेनेबा ओंखाम जानो हाया जादोंबाथाय माबा मोनसे आं जि जादों होननानै ब्लगिं टाइप खोन्थानो हायो बिदि आरो दा बिदिनो थेंक इउ दे माबाया भिडिअ माबाया फट'खौ अबाव सेरोलै सेरनांगौलै नानिया दे होनदो दे नानिया बिहावनो खैथायाव ओंखाम ओंख्रि संनानै होयो खैथायाव जाहोयो आहा बिहावनो थारमाने जोंना बिहावा जानो होनबानो खुरनानै होबाय मालाय मालाबा उखैयाबा थाब जायाना ओमफ्राय जेनेबा टाइमाव जाहोयो आरो नोंसा बिहावनि नामा मा नाम समर चन्द्र ब्रह्म आरो बिखुनजोना अनजलि ब्रह्म बिहावा बांसिन अनो ना बिखुनजोआ बांसिन अनो नोंखौलाय सानैबो अनो सानैबो अनो ना सानैबो अनो बेनिफ्राय ओरैनो जानाय लोंनाय नोंनि संनायखौ सोर साबसिन मोजां मोनो सानैबो गोथाव मोनोनो सोरबा सासेया एसे बांसिन बुंगोन ना हो बिहाव नङाबा बिखुनजोआ एसेबाबो सोरबा सासेयाथ' बांसिन बुंगोन ना थावनायखौ इदिखौनो जेबो होनफेरखाया संबानो माने गोथाव मोनजोबखायो बिदि होनो आरो बिहाव बिखुनजोखौ रागा जोङो ना सोरो नोङो जोङा मानो जोंनांगौ जाखो इसोरनो जाहोगासिनो दं बेनिफ्राय दा जोंना जेबो गैथ'वाना आइ बाबामोनानो जाहोबाय दं आरो बिहाव बिखुनजोआ नायनानै लांनाय ना नायना लाङाखै गोसोथोनासो थांनाय ओमफ्राय फार्स्ट टाइमाव नांगौ बिहामजो नांगौ होनखोना ना एक्सेप्टखौनो खालामाखैमोन जोंखौ ओमफ्राय उनाव खालामबाय बोरै एक्सेप्ट खालायजाखो एक्सेप्ट खालामजाबाय माने बिदिनो उपाय गैलाना फिसालानो नांथारगौबा लाबाय ओमफ्राय उनाव जेनेबा दा अनो आरो मोजां मोनलांबाय आंबो जेनेबा मालाय बायदि नङा नालाय जेब्ला एक्सेप्ट खालायजायैयाव गोसोखौ माबादि मोनदोंमोन दुखु मोनदोंमोन दुखु मोनखायोना बयबो आरो बयबो बिदिनो उन्दैयाव हाबा जाबाय नालाय जोङो बिमा बिफायाबो दुखु जायोना जेनेबा साख्रि बाख्रि गैयामोन नालाय दाबोथ' गैया जेनेबा उन्दैयावनो फरायफुनायावनो आंबो उन्दैयावनो हाबा जाथारबाय नालाय बिहाव बिखुनजोआ बोराय बैसो जायोबा आबदाल लागोन ना लागोन मानो लाया जानांगौ बिसोरो जुदि लोमजानानै थायोबा बिसोरखौ नायो ना नायो आंनो संजोबोदा ओंखाम ओंख्रि गासिबो मुलि जानाय मुलि लोंनायफोरखौ आबदाल लायोना मालाय गावसोरनो गोराखादा बुरिथ'वाखैना सोंफेराखै लोमजानाय मालाबा खोनायो मिथिखायोना न'आवनो रावबो गैखाया नालाय लोमजानाय मालाबाफोर नोंनि माबायाव बिहामजो आं एसे लोमजादों होननानै मालाबा बुंफेरदोंना लाजियोलै जों बांद्राय इमान बिदि रायलाय आंबो बिराद लाजियो माने बाबा आङो जोंबो जेनेबा आंनि जोनोम होनाय बिफाजोबो बांद्राय आं बेबायदि फ्रि रायलायनो हाखाया ओमफ्राय बाबाजोंबो बांद्राय बिदि फ्रि रायलाया आरो जिखौ नांगौ बिदिखौल' रायलायो ओमफ्राय बिदि बांद्राय बिदि रायलाया आरो लाजिनायखौ दोनथ'नानै बिहाव बिखुनजोआ मोदोम सादों आखाइ सादों जि सुनानै लानो हादोंना हायाखै बेफोरखौ बिहामजोफ्रा सोंनायनि अधिकारा दं आरो बिनि थाखायनो दानि बिहामजोफ्रा बिहाव बिखुनजोखौ मा जादों मा लोंदों देहाया माब्रै मोनदों बेफोरखौ सोंनायफोरखौ जों दिनै खोनाला बिनि थाखायनो बेफोरखौ उननि समाव नानिखौ जेनेबा माखासे बिहाव बिखुनजोखौ नायफा लागोन होननानै आसा खालामो ओमफ्राय मालाबाफोर जोंहा बिजामादैया गावनि बिमा बिफाखौ एसे आबदाल लानो थिननाय मालाबा नोंखौ बुंफेरदोंना होनफेरायो आंखौ मिथिखायोना न'आवनो रावबो गैखाया नालाय मिथिखायो जेबो होना नोंनि हौवाया गावनि बिमा बिफाखौ आबदाल लानो थिनफेरदोंना थिनफेराखै जेबो होनफेरायो बुंनांगोन गावनि हिन्जावखौ गावनि हौवाया गावनि बिमा बिफाखौ आबदाल लानो थिननांगोन नायो जेबो होननो रोङा बेनिफ्राय आइमोनाबो दा जेनेबा जोंना बाबायाबो गोरायैनो दंथ'खायो नालाय बांद्राय बिदि माबायाखै आरो स्ट्रङैनो दं हाबा जाजेननायनि उननिफ्राय मोनबैसे सना गानखो आथिंनिफ्राय खर'सिम
गांग्रिं आस्थाम माला आरो गन्थंनि नाखि आं गन्थं गानालै जोंना बर'फोरना गन्थङा खान्दा नालाय गाना आङो गन्थङानो थबसासासो मालाबा बिहाव बिखुनजोआ बिहामजो उमुगाव सना गान उमुगाव सना बायनो थां होननानै बुंफेरदोंना? बुङाखै थारमाने आङो सिगाङाव सिख्लायाव आसान गानामोन नालाय ओमफ्राय ओरैबायदिखौ गानामोन नालाय ओमफ्राय इयाव आं माने गाननो मोजां मोनामोन सनाबो आसानबो ओमफ्राय इखौ खाथिनि आयं जानायमोना होनोमोन आरो हाबा जाबाथाय गाननांगोन होननानै आखाइ खालि थानो हामा होननानै ओमफ्राय आं दाना गानग्रा जाबाय आरोना सिगाङाव गानासोमोन आङो दानासो गानग्रा जाबाय हिनजा हिनजा लांग'गौ नुयो होननानै होनोमोन आरो हाबा जानायफोरखौ गाननांगोन होननानै। नोंनि गोसोआव थानाय बिहाव आरो बिखुनजोआ अननाया माने माबा मोनसे होनानै अननाय सिन दंना नों बावनो हायै? बावनो हायि होयो बिहावासो मालाबा जेनेबा बैसागो माबा माबि बिदिनो फुजा सुजाबाथाय फैसा होनानै जेनेबा बायनानै लानो होयो आरो जोंखौ मालाबाबो बावनो हायै होबाय थानाय नङा मालाबाबो बावनानै थांनो हायै होनानै मालाबा दोननाय दंखायोना अननायनि गेजेरजों गोसोआनो जा आरो अबेबा खोथा बुंनायानो जा माबा मोनसे होनायानो जा अनो बुजायो आरो जों गैयाबा देनां बोरै जालांगोन मोजां जालां होननानै होनो आरो मा बाथ्राखौ नों गोसोआव बावनो हायै सोनानै दोनदों बिहावा आरो बिखुनजोआ? बिदिथ' जेबो होनाखै बावलायलायनाय बिदि होनजाफेरनो मोनाखै आरो बुजायो जानोबो बांद्राय बिदि बुजायफेराखै आरो जिरायलायनानै आइमोनाबो बाबामोनाबो रायजानाय माबाफोर मालाबा बावनो हायो बिखुनजोजों रायजानाय बिहावजों रायजानाय गोसोआव दं नामा? रायनायाथ' बिदिनो बयखौबो रायो जेनेबा माबाबाथाय ओरैनो रायग्लुंलाबायो नाम खारिनानै राया आरो अबेबा खोथा फंसेखौ बावनानै थांनो हायै? आङो जेनेबा आइया रायबाबो आं जेबो मोना बिमाफोरनिखौ आं बारा जेबो मोना खिन्थु बिफाफोरा एसे रायबाथाय बिराद दुखु मोनो आं सिगाङावबो थारमाने जोंना बाबाया रायबाथाय गोसोआव नांथारो आरो फंसे होनबाबो बिराद दुखु मोनो मानोबा बिफाफोरा रायबाथाय बिराद दुखु मोनो आरो बिमाफोरखौ बांद्राय जेबो मोना। ओंखामखौ एखे टेबोलावनो जायोना आलादा जुदा जायो बिहाव बिखुनजोजों? आं लाजि इसोर जाखांजोब्बासो आं जायो मालाबाबो जाफेराखै आं सिगां ओंखाम 10 बोसोर जाबाय हाबा जानाया। बिहाव बिखुनजोआ बिसिनायाव लोमजानानै थायोबा ओंखाम दौना होगोन ना? इबायदि लोमजाफेराखै ओंखाम दौलायलायनाय। लोमजायोबा? दौगोन दौनांगौ जायोबालाय मानो दौआ जानो दौगोन। जि जोम सुनानै लानो हायाबा सुनानै होगोन ना? होगोन मानो होआ जानांगौ आं मालाबा बिदिनो आइनिखौ मालाबा सुनानै होखायो आं दोनलाबायबाथाय जेनेबा सोमनानै दोनलाबायबाथाय दैखरफोराव दोनबाथाय सुनानै होयो आरो मालाबा बिहाव बिखुनजोनि आइयानो सुनानै लाखायो मालाय। बिहाव बिखुनजोनि देलायग्रा बायना होफेरनाय रेकर्ड दंना बिहामजोफ्रा? आं बायना होफेराखै। होनांगोन नोंसोरनालाय होना होआखै? देलायग्रा? औ नोंसोरना गावसोरबो होखाया दाथ' होनांसिगोन नोंसोरो देलायाबाबो होनांसिगोन नोंसोरखौ बै समनिफ्राय हाबा जाजेननायनिफ्राय नोंसोरनो अनेक देलायग्रा मुवा बायना होआखैबाबो थाखा फैसा होदोंना? होयो ओमफ्रायनो आंनि गोसो गोरबोनिफ्राय आं खावलायो जाहाथे गावनि बिमा बिफाया जेरै अनदों थिग गावनि बिमा बिफाखौ अननायनि जेरै बै समाव अनदोंमोन आरो बिहाव बिखुनजोखौ बेबायदिनो अननांगोन आरो अननो हागोन ना? अनगोन मानो अना जानांगौ सासेल'खाना जोंना माबाल'खा नालाय फिसालायानो सासेल'खा अनाबा बोरै जानांगौ अनगोन नायफिनगोन। बेनिफ्राय मा ओंख्रिखौ बांसिन जायो नोंस्रा? जोंहा बर'नि ओंख्रिफोरखौनो जायो जोंहा नाफाम ना गोरान अनला सबाय नारजि दोलो थास' आथिं थास' बिबार दाथ' थास' बिबारनि बोथोर नालाय दैलि थास' बिबार माने जाखायोआनो जोंहा फ्राय जायो आरो बोथोरनि बुस्थुफोरखौ जायो। बिहावा दोननाय नाम दं नामा ना बिखुनजोआबो दोननाय नाम दं नामा? गैया सानैबो दोनाखै? गैया अननानै दोननाय? गैया। आरो नोंस्रा जोंहा जावैसोआ दोनाखै नामा नोंखौ? दोनाखै नाम दोनाखै? होमबालाय नोङो बिखुनजो बा बिहावनाव सोंदो आफा आंखौ नोंसोरो बैसो जाबाय नामखौ मा नाम दोनलांनो होननानै हाबायावबो दोनासै माबा मोनसे अननायनि गेजेरजों नाम दोनगोन नामा होननानै सोंनानै लाबानो जाबाय। सोंनांगौ बेखिनिखौनो आंनि आब'नि फिसाजोनाव आं बेखौनो ओरैनो बे मोनाबिलि समाव माने सोंनाय जाबाय आरो जाहाथे जोंनि सावरायलायनायाव सोरबाफोर सावरायलायनायाव गोरोन्थिफोर जालांदोंबा निमाहा मोनगोन होननानै बयनिसिमबो ओरैनो आसा खालामो आरो माबा थेमानि सोंबाय आरो